बयनिसिमबो खुलुमबाय लोगोफोर आरोबाव फिन खेबसे आङो दिनैहाय चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर आङो एकदम गोसो गैथ्रामोन थ' थेवबो आङो दिनै बेबायदि फैफिनबाय आरोना थ' टपिकखौ मिथिखाबाय थ' दिनैनि दिना मानि दिन जोङो बयबो मिथिखागौ सानसेया माने बेवहायनो जुजिनायावनो थांबाय जानांगौ ना सोरनाबा थ' दिनै जुजिब्लाबो माने हायाखै आरो थ' माने एप्लिकेशनानो खामानि होला माने एप्सआनो उरायलांनाय बायदिसो जाबाय ना थ' मा बुंबावनो आरो दिनै सानसे माने ट्राइ खालामबाय दा सोर साबेसेया दंफां आपल'ड खालामनो हाखो ना थ' आंथ' गोबां जुजिबाय हायासै आरो माने सार्भार डाउनखौनो होनना बुंनांसिगोन नामा थ' जोङो दिनै जेबो टेनसन लानो गोनां गैया स' जोङो बिनि डेट आरो बेबायदि दिनखौ बारायगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों ना गोबां चेनेलफोरनिफ्रायब्लाबो थ' निस्सय बियो बारायमारगोन आरो जायफोरा ना थ' आपल'ड खालामनो हायाखै टेनसन गैयालासे माने हागोन आरो थ' जों आसा खालामदों बेखौ बयबो आपल'ड खालामजोबनो हागोन थ' जेन' हक गुबुन मोनसे आपडेट बेनो जाहैबाय जोंनियाव आरोबाव फिन खेबसे आवगोलनि बायदि बेबायदि सिटुवेसनफोर फैबावगोन नामा ना जेरैबायदि कर'ना भाइरास गोबां दिन माने न' सिङाव हाबनानै बेबायदि थानो गोनां जादोंना जेराव माने ओंखारनो हायाखै बेबायदि अबस्था जादोंमोन मोनसे समावहाय थ' कर'नाया जोंखौ गोबां फोरोंलांदों थ' एक्सपिरियेन्स मोनबाय आरोना थ' फिन खेबसेबाव आरो दा नै केरेलायावहाय बेबायदि भाइरास ना थ' बेयोथ' कर'ना नंला जाहैबाय जि माने दा बेवहाय ना आरो नैबे अमा बायदिसिना बेवहाय माने बेबायदि माबाया गोसारदों आरो जेराव बादामालि ना थ' बिनिफ्राय बेबायदि गोसारदों होननानै जोङो दिनै मिथिनो मोन्दों थ' ओरैबायदि डेन्जारेससिन आरोना थ' बाथरियाव जों दा नुनाय बायदिब्ला बा खोनानाय बायदिब्ला ना ओरैबायदि माने डेन्जार भाइरास आरोना बेबो थ' जिब जुन्थुफोरनिफ्राय माने एसेब्लाबो गोजानाव थानाया मोजां थ' बांद्राय माने जिब जुन्थुजों माने थायोब्लाबो बा बिसोरनाव गोबां रोखोमनि बेबायदि भाइरासफोरा जानो हागौ ना थ' बेखौ दा रिसार्च खालामगासिनो स' आङो क्लिप्सखौ एसे दामनानै होगोन लोगोफोर आङो दिनैहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै माने बिराद बेबायदि भाइरास फैबाय थायो होनोब्ला एसे गोबां टेनसन जायो आरोना थ' आवगोलावनो मोनखानाय नालाय थ' बेबायदि आरो लकडाउन बायदिसिना थ' दा केरेलायाव जेरैबायदि स्कुल कलेज सप्तासे माने बेबायदि बन्द' थ' जोङो दिनै बेखौ खोनानो मोन्दों स' जेन जोंनियाव आरोबाव फिन खेब बेबायदि ना थ' आरो फैफिना स' बेफोरो माने बिराद ओरैबायदि डेन्जारेस बुस्थु आरो गिनो गोनां ना थ' जायोब्लाथ' आरो माने हामनायनि बेबायदि माने चान्स गैयाबाथ' आरो बिराद माने डेन्जार जाखागोन बियो स' माबायदि भाइरास जागोन बियो थ' फैयाब्ला मोजां थ' जोंनियाव आरोबाव फिन खेब बेबायदि लकडाउन बायदिसिनाफ्रा दाजाथों आरोना थ' बेखौनो सानो आरो जोङो बयबो केयारफुलि थानाया मोजां आरो साननैसो अमा समा जानायखौबो माने बन्द' खालामनांसिगोन अमाल' नङा थ' बायदिसिना बेबायदि जिब जुनार ना गोबांथार माने बेनिफ्राय बेबायदि माने भाइरासफोरा माने सोमजिदों बा माबा मोनसे आरोना फिथाइ सामथायाव जेरैबायदि बादामालिफोरा माने बानानै बेखौ जालांबाय थ' बेवहाय माबा मोनसे आसुगुरफोरजों स्क्रेच खालामबाय बेयावबो हाबबाय थ' बेल' नङा दिनै बेखौ गासैबो माने डक्टरफोरासो दा रिसार्च खालामनानै दिहुननो हाजोबसिगोन आरो थ' आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला बारा बुङोब्ला माने लावलांबाय थायो स' आं क्लिप्सखौ एसे दामनानै होगोन खोनासंनो हागोन ফলমূলৰ পৰা নিপা ভাইৰাছ সংক্ৰমিত হ'ব পাৰে বাদুলি গাহৰি ইত্যাদিৰ পৰা নিপা ভাইৰাছ যে সংক্ৰমিত হয় সেই কথা সকলোৱে জানে আৰু শেহতীয়াকৈ এটা বিশেষ ৰিচাৰ্চ চলিছে যিটো ৰিচাৰ্চত প্ৰকাশ পোৱা গৈছে যে বাদুলিৰ পৰা ফলমূললৈ আৰু তাৰ পিছতে বিভিন্ন চৰাই চিৰিকটিলৈ এই নিপা ভাইৰাছ বিয়পিছে মাছ মাংসত নিপা ভাইৰাছ পোৱা গৈছে ভয়ংকৰ ৰূপত নিপা ভাইৰাছ সংক্ৰমণ হৈছে নিপা ভাইৰাছক লৈ সতৰ্ক হৈছে এতিয়া ভাৰত চৰকাৰ
লগতে বিশেষ সতৰ্কতা জাৰি কৰা হৈছে এসপ্তাহৰ বাবে সকলো স্কুল কলেজ বন্ধ দিয়া হৈছে কোভিডত আক্ৰান্ত 2 পৰা 3% লোকে মৃত্যু হৈছিল কিন্তু নিপা ভাইৰাছৰ ডেথ ৰেট 40 পৰা 75% অৰ্থাৎ